खुलुमबाय गिबियाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दा बैसागुनि बोथोर गामि गामि बर'नि न'खर न'खर बैसागुनि खाम जथा सिफुंनि रिंखांनाय थारैनो बेसेबांबा समायना बे जोंनि रंजालि बैसागु बे समाव नागालेण्ड हादोरसाजों नांजाबनाय गलाघाट जिल्लानि मोनसे बर' गामियाव दंफैयो बिथांमोनाबो बर' हारिनि जि दामनाय गाननाय जोमनायजों बर'नि बैसागुखौ खोब गाजा गोमजायै बे समाव रंजानाय मोसानायखौ आं नुदों थारैनो जोबोद बाखनायबाय बे समाव बिथांमोननि गामिनि साफ्रोमबोनि जिहेतु मोखाङाव बैसागुनि जिहेतु मेहेरगोनां बैसागुनि देंखोजों रंजानायजों बिथांमोननि साफ्रोमबोनि न'खराव मोखाङाव मिनिनाय रंजानाय थारैनो बे समायना बैसागुखौ महर गोसासिन खालामदों बेखौ नैबे समाव आं नोंथांमोननो फोरमायदों थारैनो जोङो जायगा जायगा बर'नि हारिमु बैसागु रंजानाय खोब जोङो गोमालांनायखौ नुदों नाथाय बेयाव दरल'से बर'आ जे बर'नि हारिमु बेखौ फोथांनानै लाखिदों दिनैनि दिनाव नोंथांमोननो बे बिथांमोननि जि थासारि हारिमु आरो थांना थानाय बिनि सायाव नोंथांमोननो एसे फोरमायनो आं नैबे समाव साखाफारा जादों बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलां आरो हाजासे नोंथांमोना सापर्ट खालाम थारैनो नागालेण्ड होननानैसो नैबे गलाघाट जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ मिथिगौ किन्तु दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोखा फोरमान जागोन जे बिथांमोना थारैनो जोंनि आसाम हादोरावनो दं ना नागालेण्डआव दं ना बिथांमोना बबे रायजोआव दं दा बिनिबो सायाव नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन थिग बेबायदिनो देग्लायनि 2022 मायथाइनि रंजालि बैसागु खोब गोजोननाय मोनदों आंबो बिथांमोनजों दान्दिसे बाहागो लानो मोननानै आरो नोंथांमोननोबो फोरमायनो मोननानै बेखौ आं गावखौनो गोग्गानाय मोनदों बे समाव बे गामिनिनो मानगोनां आफादगिरि गाम्बुरा बिथांजों आं सावरायगोन गामि बे ओनसोलनि मुं थासारि बेखौ दान्दिसे फोरमायनो थाखाय खावलायबाय नोंथांमोना बे रंजालि बैसागुखौ लोब्बा लानानै बे रंजानाय सानबैसे मालानिफ्राय आरो माबायदि नोंथांमोना बे बैसागु फालियो बर'नि नेमखान्थि नोंथांमोना बोरै हमथाना लाखिदों बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय गिबि गिबियावनो खुलुमबाय बे मा अरुण ब्रह्म नोंथां जोंनि रंजालि बैसागुआ जों 1 थारिखनिफ्रायनो जोङो बेयाव रायजोखौ लानानै बयखौबो रंजा बाजायैनो जोङो गिदिरखौ सनमान लायो खुलुमो आरो उन्दैखौ मान होयो बेबायदिनो जोङो प्रत्येक बोसोरावनो जों मानिबोबाय थायो बर'नि जे नेमखान्थिखौ लानानै नङा होमबा बर'नि नेमखान्थि आजै-आजौनिफ्राय सोलिबोनाय रंजालि बैसागुआव मा गेदेरखौ उन्दै मान होनाय उन्दैखौ अननाय होनाय थिग बेफोरबायदि नेमखान्थिनि गेजेरजों जायगानि मुङा मा इयो जोंनि जायगायानो जाबाय जोंना पुब दिनेशपुर होनो सानजा दिनेशपुर ओनसोला जोंना सिसुपानि गलाघाट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय थारैनो नोंथांमोननि बे जायगानिफ्राय नागालेण्ड रायजोआ बेसेबां गोजान जोंनिफ्राय नागालेण्ड होननानैथ' जोंनिफ्राय 7 किल'मिटारसो जायो खमबाबो डिस्टेन्सआ 7 किल'मिटार माने नागालेण्ड हादोरजों साजों नांजाबनाय बे बर' गामि दिनै बे रंजालि बैसागु बेसे बोसोरनिफ्राय ना बेयाव रायजो जाजेननायनिफ्रायनो बेबायदि सोलिबाय दं ना दासो नोंथांमोना गाजा गोमजा फालिनो हमदों नङा बे जोंनिया आइ आफामोना जोंनिया 1965 आव फैदों बेनिफ्राय खमबाबो 4-5 बोसोरनि उनावसो सेटिं जानानै बे रंजालि बैसागुखौ फालिबोगासिनो दं आरो दिनैसिम गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लायनि बैसागुआ माबायदि जादों मोजाङैनो जादों अरायखम साबसिन होननांगोन आरो बेबायदिनो थांबाय थानायनि जोङो प्लान लागासिनो दं बेयाव नोंथांमोननि गागिजों नोंथांमोननिफ्राय आरो गागिसिन आरो लाइमोनफोरबो नुदों बिहामजोफोरबो नुदों बेयो रायजोनि माबायदि मोनसे हाबाफारि जे हमना ला गुबुनफ्राव बिहामजो हान्जाया गुबुन उन्दै हान्जाया गुबुन गेदेर हान्जाया गुबुन आरो गेदेर हान्जाया गुबुन जायो नोंथांमोननियाव बयखौबो ज' नुनो मोनदों जोंनिया जाहैबाय खेबसेनो ज' जायैनो जों मिलि जुलियैनो जोङो मिलायनानै जों खनसेनो जोङो रायजोयैनो ओंखारलायो आरो ओंखारलायगोन होननानै जों सावरायलायनानै जोंहा आवगोलनिफ्रायनो बायदि मावबोयो आरो खालामबोगासिनो दं आरो स्पेसियेलि मोजांनिफ्राय मोजां जाफुंहोनो थाखाय बे बैसागुनि 3-4 सानबा दिनखौ मा थांखि लानानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ दैदेनो बेयावनो जाहैबाय जोंना बे ओंखारनायानो जाहैबाय गिदिरखौ सनमान खालामनायथ' आरो उन्दैखौ मान होनाय बेखौ लानानै जों फैसा जि दान होयो
न'खरनिफ्राय बेखौ जों आजावनानै बे फैसाजों जोङो जौगाथाय खामानि मावो रायजोनि बा समाजनि बे गामिनिनो माने नैबे जिहेतु गामियाव रंजानायनिजों लोगोसे मान बावथा मोननाय बेखौ रायजोनि जौगानायनि खामानि मावो खामानि मावो गुबुनफोर बायदि जाला लोंला हमना ला बैसागु जोब्बाय फिल्डआव जमा जाबाय अमा जाबाय जुमाय लोंबाय बेबायदि सिग्राब गैया एसे खालामा नङा नियम बायदिनो ओरैनो फिसा खालामनानै जोङो माखासे फैसाखौ जों मन्दिराव बा जौगाथाय खामानियाव रायजोनि जौगानायनि खामानियाव बाहायो आरो खोब गोजोनथाव बाथ्रा नंगौ थारैनो जोङो जे लोंनानै जानानैल' जों समाजखौ फोसाबनो हाया बा लोंनाय जानायजों जों समाजखौ जौगाहोनाय थिग रंजानायनि जि मोननाय रां बान्था बेजों बिथांमोना गामिनि जौगानायनि खामानि मावो बेखौ फोरमायबाय थारैनो जोबोद बाख्नायनो गोनां बिथांमोना खुब दिनै 1960 मायथाइयावनो बे जायगायाव दंफैयो दिनैसिम बिथांमोना ग्रोम ग्रोम बर' रायजोआ बर' न'खरा रायजो जागासिनो थारैनो बेयाव आइजोफोरनिफ्रायबो सोंनि फंनैसो बाथ्रा बे समाव खोब आब'खौ आंनि चेनेलाव बरायबाय गिबियाव नामखौ फोरमायदो आंनि मुङा श्री रतन खाख्लारि आरो नोंथांनि चेनेल अरन ब्रह्मनिसिम आं खुलुमनाय थाबाय बोरै सोलिदों बैसागोआ मोजाङै सोलिदों जों गाजा गोमजायैनो रायजोखौ एकता लानो थाखाय जों खौसेनो उन्दै गिदिर जेबो बास बुस खालामालासिनो जों बिहामजो बिखुनजो गासैजों ज' जागोन होननानै मन्दिरा जाहाथे डेभेलप जाथों गामिनि खामानिया जाहाथे डेभेलप जाथों होननानै जों ज' ओंखारनाय जादों आरो जोबोद गोजोननाय बिथांमोननि जि खौसे उन्दैनिफ्राय गेदेर जिहेतु गाज्रि मोनलायनाय सोरखौबा रायखुमालायनाय बे परिबेक निस्सय बिथांमोननि बे रंजानायनि गेजेरजों थानाय नङा मानोना ज' हमना नङा बाहागो गोबां जायगायाव जों नुयो पार्ट खिन्थु नोंथांमोननि बे खौसे गामि मोनसेनि हानायनिफ्राय हायैसिम ज' जानानै मोसानाय खोब मोनसे बाख्नायथाव दा नोंथांमोननि जि गामिनि मेथाइफोर खोब मोजां माखासे हाजो दंफां लाइफांजों रुजुनाय मेथाइ खनबोदों बे मेथाइफोरखौ नोंथांमोना गामियाव सुजुनाय ना माखासे जों गामियावनो सुजुनाय माखासे गोदो गोदायनो जों जिथुनाखि माबानि गोजाम गानफोरखौ मोनदों बेखौ जों माने फिन बोनानै लानाय जादों आरो माने खालामनाय जादों आरो गोसोखांफिननाय जादों आरो गोदोनि बोराय बुरै आबै आबौमोना खनना गालांनाय बे मेथाइफोरखौनो नोंथांमोना सोदांफिनदों खालामनानै गोसोखांदों आरो खोब मोजां जादों मेथाइफ्राबो खोब मोजां खुगा मेथाइ खुनु बेलेगनि माने केसेट बायदिनि बिथांमोननि मेथाइखौ आं खोनानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो हयथ' आंनि चेनेलजों नुगोन बिथांमोननि समायना मिलौदो गारांजों खोब मिहियै गोरोबनाय मोनसे मेथाइ खननाय बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो खोनासंनो नाजागोन बेनोमोन देग्लायनि बैसागुनि सबसे समायनासिन आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो आङो फोरमायनो हादों आरो नोंथांमोननो दिन्थिनो हादों बेखौनो आं गोजोननाय मोनदों बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिनानै फैबाय थानाय समाव नोंथांमोना आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन जाहाथे जौगानायनि खामानि मावनो हायो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो समायना रमायनासिम बर' रायजो दानो सोरजिनो हायो बेखिनिखौ आंनिफ्राय बुंनानै बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जोबथारनायाव जासिनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों खुलुमबाय दे जाबाय